जाय लामा आरो दालांखौ मोजाङै लुफुंनांगौमोन बे लामा आरो दालांखौ दिनैसिम लुफुंजोबनायखौ जोंनि मेगननि नोजोराव गोग्लैयाखै। गासैबो खामानिया जेरैबायदि जाफुंनांगौमोन बेबायदि जाफुङाखै। आरसिसि ब्रिज बे ब्रिजनि खामानिया दिनैसिम जाफुंजोबनो 35% आद्रा जानानै दं। मा जाहोननि थाखाय मानो माबोरैहाय आद्रा जानानै थाखो बेनि जाहोनखौ जों मिथिनो लुबैदों। दिनै बेयाव नुजाथिफैनाय मिडियानि नोंथांमोन, दिनै नैबे बुब्लियाव जोंनि दिहिरा हायना बाजाराव जिरायनानै थाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो जोंनि नैबे दिहिराजों लोगोसे बरघाग्रा, करनकाटा, बारगाव इनसि, सुरुपेटा गासैनिबो जानानै बिरगलांनाय 2017-18 निफ्राय जागायनानै फोजोबनानै 2019 मायथाइयाव फोजोबनो गोनां नैबे जोंनि फुंबिलि एमइ स्कुलनिफ्राय जागायजेननानै सानजाहा दावलांनानै बरघाग्रा सकनि साहा फैनानै बरघाग्रा गामिजों हाबबोनानै थोंजोङै करनकाटा, बारगाव इनसि आरो सुरुपेटा जों जानानै ओंखारलांनानै गरुमारा दैमानि सायाव थानाय ब्रिजखौ बारलांनानै हाजिरापारा सा ससे गामिजों बियो सहैनानै 152 राजा लामाजों सरजाफैदों। बिनि अनगायै बरघाग्रा एमइ स्कुलनि लांगोना मोखांजों फैनानै जोंनि दिहिरा गामिजों हाबबोनानै सा ससे फैनानै हायना बाजार सकनि सेरजों ओंखारलांनानै सोनाबहा जावले दैसानि दालांसिम बे लामाया लुजादोंब्लाबो दिनै गासैबो खामानिया जेरैबायदि जाफुंनांगौमोन बेबायदि जाफुङाखै। गासैबो खामानिफ्रा आद्रा थालांजोब्बाय। जेराव फुंबिलि एमइ स्कुलनि सानजाहा थानाय आरसिसि ब्रिज बे ब्रिजनि खामानिया दिनैसिम जाफुंजोबनो जों मिथिनायाव 35% आद्रा जानानै दं। आरो फारसेथिं जोंनि नैबे जिथु लामा फाहामनायनि बुब्लियाव बेखौ जोङो फोरमायनो लुबैदों दि जाय लामाया दिनै 4 बोसोर बिरगलांनानै दासिमबो आबुङै जाफुङाखै, बे लामाया मा जाहोननि थाखाय मानो माबोरैहाय आद्रा जानानै थाखो बेनि जाहोनखौ जों मिथिनो लुबैदों। फारसेथिं जों मिथिनायाव बे लामा आरो दलं लुफुंनायनि थाखाय जाय बिथां थिखादार मनरन्जन ब्रह्मआ बायदि बिफाननिफ्राय मोननो हानाय गासै रां लामा लुफुंनि थाखाय 7,13 लाख, गंथाम दालां लुफुंनायनि थाखाय 14,55 लाख रां लाबोबाय, खरस खालामबाय होननानै
जों बेखौ मिथिनो मोन्दों। नाथाय दिनै बे बेलायाव जोंनि नोजोराव एसेबां थाखा खरसा खालामनानै जाय लामा आरो दालांखौ मोजाङै लुफुंनांगौमोन, बे लामा आरो दालांखौ दिनैसिम लुफुंजोबनायखौ जोंनि मेगननि नोजोराव गोग्लैयाखै। बेयाव मा जाहोननि थाखाय मानो बेबायदि जानानै दं, बेनि जाहोनखौ जों मिथिनो लुबैयो। बेनिखायनो दिनै नैबे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनानै जों बुंनो लुबैदों, जोंनि मानगोनां आथिखालनि बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि जा डिसि दं, बिथांनि जोहै जोङो मानगोनां आथिखालनि बिजेपि सरकारनि मानिनां गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामानो जोङो गोसोखांलाय होनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। आरोबाव जोंनि 63 नं सापागुरि समस्तिनि एमएलए आथिखालनि बिजेपि आसाम सरकारनि मन्त्रि बिथां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोंनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ नायबिजिरनानै थाबैनो मावफुंनानै होयो। आरोबाव जोंनि माखासे जौगालु खामानि गोग्लैसोनानै दङ, बे जौगालु खामानिफोरखौबो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों लोगोसे जोंनि मानगोनां आथिखाल एलायन्स खालामनानै बिजेपि गभर्नमेन्टजों सायख'जानाय मन्त्रि हिसाबै बिथां उरखाव गोरा ब्रह्म सार, लोगोसे गुबुन गुबुन दालाइ आफादाव थानाय मानगोनां मावथि पार्टिनि नंगौ नङा जों बेखौ बुंनो थाङाखै। जोंनो नांगौ खालि जौगानाय, बे जौगानाय खामानिनि थाखायनो जोङो माखासे नोंथांमोनखौ जोङो सायख'ना हरदों। बे सायख'नाय बेलायावबो जों जुदि जोंनि जौगानायनि माखासे खामानिफोरखौ जुदि बिनो थांनायाव जोङो जुदि सोमावसारनो गोनां जायोब्ला बा बिखौनो थांनायाव जोंहा जोबोद खस्थ' जानांगौ जायोब्ला जों बेखौ थारैनो मोजां मोना। मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि माखासे जौगानाय खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोनखौ जों सायख'नानै हरदों। नोंथांमोनानो जोंनो लामाखौ दिन्थिफैनांगोन, मावना होफैनांगोन। अब्ला नोंथांमोनजों जोङो अराय सम गोरोबना थानो हागोन आरो नोंथांमोनाबो सरकार सालायनायाव रायजो राजानि हेफाजाब बोर मोननानै गोलाव समसिम जोरसारथि हिसाबै खामानिखौ मावलांनो सुबिदाखौ मोनगोन।